सोलायथायनि गोनांथार UPPLनि सरकार सोलायथायनि गोनांथार प्रमद बर'नि सरकार खोथाजों नङा मावनायजों सुबुंनि जिउजों बेसोर दैदेनगिरिनि सिनायथि नेवसिलायनाय गैया हारिनि मानसि फंबाय दैदेनगिरि जाबाय बे समाव हुपि दख'ना दुलाराय बर' फरायसा आफादाव बिटिआरआव मोनसे गोदान सरकार दानो हाबाय UPPL आरो BJPजों गासै लोगो नांनानै मोनसे प्रमद बर'नि सरकार जाबाय बे समाव हुपि दख'ना दुलाराय बर' फरायसा आफादा जोबोद रंजा बाजा मोसाबाय दं बे समाव आं आइजोफोरनाव मिथिना लानो थारैनो UPPL सरकार दानो हानायाव माबायदि गोजोननाय मोनदों आच्छा नोंथांमोना UPPL सरकार दानो हानायाव माबायदि गोजोननाय मोनदों जोबोद गोजोननाय मोनदों बेसेबा गोथावखा दारा बेसेबां गोबावलागै रंजायो नोंथांमोना दिनै मोनायालागै रंजाया जों दिनै हाग्रामा महिलारिया 19 बोसोर सलायनानै दिनै जेनबाय नोंथाङा मा फोरमायगोन जोङो सोलायनायखौनो लुबैखादोंमोन आरो सोलायनायखौ जोङो आगोलनिफ्रायनो नुदों थेवबो हायाखैमोन जोङो हाग्रामा सरकारा जोंनो जेबो होआखै जोंहा जेबो गोजोननाय गैया ओंखायनो जोबोद गोजोनदों आरो दिनै सरकार दाना जोबोद गोजोननाय आच्छा बिथांमोना UPPLखौ BJPजों लोगो नांनानै मोनसे सरकार दानो हानानै जोबोद गोजोननाय मोनदों होनना फोरमायदों आच्छा मा फोरमायगोन दिनै गेजेरजों नोंथांमोना दिनै रंजादों जोबोद गोजोननाय मोनदों होननानै बिथांमोना फोरमायदों आरो जोङो सोंबावगोन आच्छा आब' दिनै नोंथांमोना UPPL सरकार दानो हानायाव रंजादों मा फोरमायगोन माबायदि गोजोननाय मोनदों बिराद गोजोननाय मोनदों आरो बुंनो हाया माने आच्छा हाग्रामा महिलारि बिथाङा जेनबाय मा फोरमायगोन गोजोननाय हाग्रामा महिलारि जेनबाय मा फोरमायगोन गोजोननाय फोरमायगोन मोजां मोनदों माने हाग्रामा महिलारि जेननायखौ मोजां मोनदों आच्छा बिथांमोना हाग्रामा महिलारि बिथांखौ जेननायनि थाखाय जोबोद मोजां मोनदों होनना फोरमायगोन बिराद मोजां मोनबाय हाग्रामानि थाखाय जोङो बिराद दिनै नुनो मोनदों बेखौ नारसिना जोङो दिनै सरकार लानो हादों बिराद गोजोननाय मोनदों आरो रायजोफोराबो बेसे जोम मोसादों जोंनि कारने बेसे मोजां मोनदों जोबोद गोजोननाय मोनदों आच्छा बिथांमोना फोरमायबाय UPPLआ सरकार दानो हानायनि थाखाय जोबोद गोजोननाय मोनदों होननानै बिथांमोना फोरमायदों बिफांनि बिफांमोनदों दा बेखौ जोङो BTCबाबो जोंनि बिटिआरबाबो गासिबो खनिजों नङा जों गासिबो बर' सोलायलांनो रोंनांगौ जों गासिबो बिफा मोनबाय जोंहा बिमाबो दंखायो बिफा गैयाबो बिफा दङ बेखौ साननो रायजो राजाफोरा जों रंजानाय मोजां मोनदों बिफा मोननायखौ जों रंजाबाय दङ नाथाय आंहाबो बुंनाय जेनबाबो जोबोद दुखु दुखु थानो नाङा बिथाङाबो जोंनिनो आफामोन जोङो मोजां मोनो बयखौबो बयबो थांना थानांगौ जोंहा बर' जाथिनि जोबथा गोजोननाय मोनदों बिराद माने बुंनो हाला एसे मोजां मोनदों बेसेबां गोबाव रंजादों नोंथांमोना एसे हायो हारिनि UPPL सरकार फैनायाव BJP जानायाव जौगानाय फैगोन होनना फोथायो नामा नोंथांमोना जौगानाय फैगोन होनना फोथायो नामा UPPL मोसाना दं रंजा दं बिथांमोनाबो गासैबो गोजोननाय मोनदों आं जेरै गोजोननाय मोनदों थिग बेफोरबायदिनो मोनदों बिथांमोनाबो हाग्रामा महिलारि बिथाङा दिनै जेनबाय नाथाय UPPLआ दिनै सरकार दानो हाबाय BJPजों लोगो नांनानै नाथाय नोंथाङा फोथायो नामा UPPL सरकारजों दि मोनसे जौगानाय फैगोन होननानै 100% जौगानाय फैगोन 100% फोथायनाय दं नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा दिनै जेननानै जोबोद दुखुआव दं होननानै जों मिथिनो मोनदों मा फोरमायगोन दा थाखागोन मानो होनोबा बिथाङा गोदो 17 बोसोर सलायबोदोंमोन दिनै सोबख्ल'नानै बिथाङा माने रायजो राजाजों अनजायाखै जायनि थाखाय दिनै सरकार जानो हायाखै बेनिखायनो बिथाङा जोबोद दुखु थानांगौ बिथाङा प्रमद बर'नि सरकार बेखौनो जोबोद जौगानाय फैगोन होनना बुंदों बिथाङा जोंनि बर' गेजेरजों बिथांखौ माबायदि गोजोननाय मोनदों नांगौ जोंनो सरकार दानो नांगौ जोंनो UPPLआ आच्छा UPPLआ दिनै सरकार दानो हाबाय BJPजों लोगो नांनानै माबायदि गोजोननाय मोनदों जोबोद गोजोननाय मोनदों जोंनि इयुन जोलैनि थाखाय बेसेबां गोबावलागै रंजागोन जोंहा हरनि 10 रिंगायालागै आच्छा मोसानायाव माबायदि फोरमायगोन दिनै रंजादों माबायदि बेसेबा रंजानाय फैदों जोंनि UPPL सरकारा जेनेबा मोजाङै जोंनि गथ' गथायनि इयुन लाइफखौ नायदो बेनो बेनि थाखाय बिराद हाग्रामा महिलारि बिथाङा सरकार दानो हायासै
फोरमायगोन दा ओहो बियो जोंनि हारिनि थाखाय जेबो मोजां माने इयो जाम्बा जाम्बिनि दंसो जोंनि पिपिला माने गोरोंग्रा जोंनि इयुन जोलैखौ जों बिराद इन्टारेस्ट बेसेबां इन्टारेस्ट रंजागोन नोंथांमोना बेयाव जोङो गोबां रंजाबाय थागोन बेसेबां हागौ बेसेबां रंजागोन आदसा फोरमाय दिनै गुबुन सुरखौ दानो हाबाय नोंथांमोना माबायदि गोजोननाय मोनदों दा फोरमायगोन गोजोननाय 100% मोनो 100% नाथाय हाग्रामा महिलारि बिधानि सुरखौ दानो हासै मा फोरमायगोन हाग्रामा बिधानि सुरखौ दानो हासै मा फोरमायगोन बर'आ जौगानाय खामानि मावनो हागोन होननानै आदसा बिथाङा फोरमायनायनि थाखाय रुपै दख'ना दुलाराय प्रेसिडेन्ट पार्टी बेखायनो दिनै इउपिपिएल आरो बिजेपिजों मोनसे एलएन सरकार दानो हानायनि थाखाय जोबोद बिथांमोना रंजादों आरो जोबोद मोसानायखौ जों नुनो मोनो बिथांमोना इउपिपिएल सरकार दानो हानायनि थाखाय ज' एलएन जानानै हानायनि थाखाय जोबोद गोजोननाय मोनदों होननानै जोंनि बर' खौरांनि गेजेरजों फोरमायदों बिथांमोना दिनैयाव बिजेपि आरो इउपिपिएलजों मोनसे ज'यै सरकार दानो हानायनि थाखाय बिथांमोना जोबोद रंजानाय थागोन होननानै जोंनि बर' खौरांनि गेजेरजों फोरमायदों